सराइगाव गामिनि रायजो राजाफोरा हानि फोरमान बिलाइ मोननानै बिटिआर सरकारखौ साबायखर बावहरदों। गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय भारत भुटान सीमा ओनसोल रायमना माहारियारि पार्कनि साखाथि सराइगाव गामियाव गोबाव समनिफ्रायनो रायजो जाबोनाय रायजो राजाफोरा गोलाव सम हानि फोरमान बिलाइ गैयैनि थाखाय गोबां जेंनायाव गोग्लैबोनो गोनां जायोमोन। थांनाय माखासे सान सिगां आथिखालनि प्रमद बर' दैदेननाय बिटिआर सरकारा 1 लाखनि गोबांसिन नखरनो हानि फोरमान बिलाइ राननानै होनायाव सराइगाव गामिनि रायजो राजाफोराबो मोननो हानानै जोबोद गोजोननाय फोरमायदों आरो दिनै मोनसे रंजानायनि फोरबो खुंनानै गामि नाङैनो बिटिआर सरकारखौ साबायखर बावहरदों। ओनसोलनि रायजो राजाफोरा मिथिहोनाय बादिब्ला हानि फोरमान बिलाइ गैयैनि थाखाय थांनाय समफोराव गासैबो रायजो राजाफोरानो गिखांनाय मोनोमोन, नाथाय आरो दा गिनांगौ गैलिया होनना बेबादि फोरमायबावो। नोंनि नाजानायाव मा बुंगोन बे समाव? गिबियावनो आङो बिटिआर सरकारनिसिम आङो रोजा रोजा साबायखर बावनो सानो आरो दिनै बे सराइगाव ओनसोलनि गासै साफ्रोम रायजो राजा आइ आफा बिदा फंबायमोननिसिमबो आङो साबायखर बावनो सानो। आङो फार्स्ट जेब्ला फैदोंमोन बिथांमोना बेबायदि सिस्टेमाव फैयाखैमोन आरो किन्तु जेब्ला आं फैनानै एफआरएनि गासै बाथ्राखौ आङो बिथांमोनजों गुवारै आं रायज्लायदोंमोन आरो बेयाव जोंहा मोननै कमिउनिटि दङ, मोनसेया उराव आरो मोनसेया राभा। बिथांमोनजों रायज्लायनायनि उनाव जे गासै सिस्टेमेटिक जेसेबांखिनि खामानि मावलांनांगौ दं बेखौ आङो बिथांमोननो फोरमायनानै होनाय बायदियै बिथांमोना गासै बाथ्राखौनो खोनासंनानै सिस्टेमेटिक बिसोरो मावलांदों आरो बे मावलांनायजों दिनै बिथांमोना थांनाय 17 थारिख जानुवारियाव जे 10,000निबो बारा लेन्ड टाइटेल रानदोंमोन जोंनि जलाइस्रियावहाय कसुगाव साब डिभिजननि सिङाव। दा बेनिनो बिथांमोननि बे सराइगाव गामिनि मोननै कमिउनिटिनि जे रायजोफोर बिथांमोना बाहागो जानो हाबाय आरो दिनै बेजोंनो लोब्बा लाखिनानै बिथांमोनहा मोनसे खुसिनि रंजानायनि फोरबो बा लेन्ड टाइटेलनि मुङावहाय बेबायदि गोजोननायनि मान बावनाय मोनसे हाबाफारि लादों। बिनि थाखाय आङो बिथांमोनखौ जोबोद आङो हामबाय होनो। बिथांमोना दिनै एफआरए एक्टनि गासैबो खान्थिफोरखौ बुजिनानै दिनै गावसिनि बाहागोखौ लानो हाबाय। आङो गोजोननाय मोन्दों आरो बिथांमोननि नाजानायनि सायाव दिनै बे खामानिया जाफुंनायाव। बेबायदि गामि गोबां दंबावो बिथांमोना दाबो लेन्ड टाइटेल मोनाखै, बिनि सायाव माबायदि खामानि मावनांगोन रायजो राजाफोरा? दा जेसेबांखिनि रायजो राजाफ्रा आरो गोबां गामिफोरा मोननो हायाखै दिनै बेबायदि फरेस्ट ओनसोलाव दङ, बिथांमोनाबो एफआरएनि जेसेबांखिनि क्राइटेरिया दङ बेसेबांखिनि खान्थिफोर दङ बेखौ बुजिनांगोन आरो आयेनखौ बुजिनानै जेब्ला खामानि मावगोन अब्लासो जोङो जाफुंसारनायखौ जोङो मोननो हागोन। दिनै बे गोग्लैसोनाय बा फरेस्ट एरियानि गासैबो मानसिफोरनि थाखाय दिनै जोंनि बिटिआर सरकाराबो हाजासे जोंखौ सापर्ट खालामदों आरो नाजादों आरो फरेस्ट डिपार्टमेन्टनिफ्रायबो बेबायदिनो गोबां जोंखौ सापर्ट खालामनानै सान हर बिथांमोना हेफाजाब खालामदों जाहाथे बिथांमोना एफआरए एक्टखौ बुजियो आरो गावसिनि जेनाखि लेन्ड टाइटेल मोननांगौ बेखौ लानो हायो। बिनि थाखाय बै गामियारिफोरा बिथांमोनाबो बुजिनांगोन आरो बयबो खौसेयै मिलायनानै जयै खामानिखौ जों मावलांनांगोन, अब्लासो जोङो जाफुंसारनायखौ जोङो मोननो हागोन आरो। थैंक यू। जो डायबिटीज वाले हैं और जो डायबिटीज से ज़्यादा परेशान हो रहे हैं, इन्होंने तो बेरी आप समझते हैं, बेरी एक ऐसा चीज़ है बहुत मतलब फलों में जिसके अंदर सबसे ज़्यादा गुण भरा हो वो वाला ये सप्लीमेंट है और ये पूरे शरीर को इतना एक्टिव करता है कि आपके एक एक रोग के ऊपर ये काम करता है और उस रोग को जड़ से ये ठीक करता है। ये वो सप्लीमेंट्स हैं जो हमें सख्त ज़रूरत है अभी के दिनों में। ये आहार न होने के कारण आज हमारे सही करोड़ बीमारियां हमारे शरीर के अंदर आ रही हैं। उसको रोकने के लिए एक बार आप जरूर यूज करें प्रो बेरी प्लस। इसमें करीबन ये देख सकते हैं इतने सारे बेरी हैं, करीबन आपका 100 से ज़्यादा बेरीज के साथ ये बना हुआ है और ये इसका इतना लाभकारी है क्योंकि जो भी शरीर के अंदर जो कमियां हैं जिसके कारण आपके शरीर में जो बीमारियां आ रही हैं उसको ये जड़ से ठीक करता है। जितने भी दर्शक आप लोग देख रहे हैं एक बार जरूर इसको इस्तेमाल करें क्योंकि शरीर से बढ़कर कुछ नहीं होता, हमारे जीवन से बड़ा कुछ भी नहीं होता, तो एक बार जरूर यूज करें। आपसे एक चीज़ और कहना चाहूँगा क्योंकि देखिए आप अभी तक आपने देखा मैं इसको दिखा रहा था, अब ये मिलेगा कहाँ पे, तो बात
अच्छे से सुन लें, एड्रेस को नोट कर लें। ये आपको मिलेगा बोरोलैंड थेरेपी सेंटर, कोकराझार काची गांव बस स्टैंड के सामने। और आप किससे संपर्क कर सकते हैं ये भी मैं बता दूं, ये आप कंसल्ट कर सकते हैं। यहाँ बहुत अच्छे थेरेपिस्ट हैं, तुबलव ब्रह्मा, बहुत अच्छे थेरेपिस्ट है, उनका नाम है तुबलव ब्रह्मा, आप उनसे कंसल्ट कर सकते हैं। उनका मोबाइल नंबर है 9974030738।